लोगोफोर वेलकाम बैक टू बर एडुकेशन। दिनै बे भिडिअआव जों श्रीमद भगवत गीतानि चैप्टार 2 नि मोनसे टपिकनि सायाव सावरायनो नागिरदों। आसा खालामो नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन। लोगोफोर करम कर फल की चिंता मत कर, गोबां सुबुंफोरानो बे बाथ्राखौ थार नङा होननानै बुंनो नागिरो। दिनै बे भिडिअआव जों बेखौ मोनथिगोन दि गोबां बोसोरनि सिगां बुंनाय बे बाथ्राया दिनैनि दिनाव बेसेबां सैथो। गिबियाव आं नोंथांमोननो मोननैसो कार्टुन केरेक्टार दिन्थिगोन आरो बेनि उनाव बे श्लोकनि रियेल मिनिंखौ खिन्थानानै बेखौ खिन्थानो नाजागोन दि माबोरै सासे स्टुडेन्टआ बा सासे बिजनेसमेनआ बेखौ गावनि लाइफआव बाहायनानै माबोरै जिउआव सक्सेसखौ मोननो हायो। अब्ला जों मोननैसो कार्टुन केरेक्टार्सखौ नायनोसै। मैं एक स्टूडेंट हूँ। अब मैं फल की चिंता नहीं करूँगा, यानी अपने मार्क्स की, तो करियर बर्बाद हो जाएगा ना। और मेरे पापा वैसे तो एकदम अक्षय कुमार हैं, पर जब मेरा रिपोर्ट कार्ड देखते हैं ना तो पता नहीं क्यों अमरीश पुरी बन जाते हैं। इसलिए मुझे तो मार्क्स की चिंता करनी पड़ेगी ना। 98% मार्क्स, यही है मेरा टारगेट। और अगर इस फल की चिंता नहीं करूँगा तो फल कहाँ से मिलेगा? और 98% कहने पर मुझे घूर क्यों रही हो? मैं तो जॉब करता हूँ, जॉब। सीधी बात कहूँ तो अगर मैं पूरे महीने भर मेहनत करूँ और एंड में मेरा बॉस मुझे सैलरी देने की जगह कहे चल फुट, करम कर करम, फल यानी सैलरी की चिंता मत कर, तूने अपना काम कर दिया, अब फल यानी सैलरी की चिंता क्यों करता है, कैसा फील होगा? हाँ, तो मैं नहीं मानता ये सब। मेरा अपना बिजनेस है, मेरे को भी लोग कहते हैं मैं कर्म करूं, फल की चिंता मत करूं। कोई इन्हें बताए चिंता किए बिना कर्म कर ही नहीं सकते। मैं क्यों कर्म करता हूं? क्योंकि ज्यादा से ज्यादा पैसे कमा सकूं, राइट? पहले हमें टारगेट फिक्स करना होता है, तभी तो हम उसे अचीव कर सकते हैं। तो टारगेट हुआ हमारा फल, जो हमें हासिल करना है। और अगर आप फल की चिंता ही नहीं करोगे तो इसे हासिल कहाँ से करोगे? तो ये बात बिजनेस पे तो लागू नहीं होती भाई। लोगोफोर दानिया जों बेखौ एसे डिटेल्सै नायनोसै। श्रीमद भगवद गीतानि चैप्टार 2 नि 47 श्लोकआव बुंदों दि करम कर फल की चिंता मत कर। बेनि ओंथिया जादों सासे सुबुङा गावनि खामानिखौल' मोजाङै मावलांबाय थानांगौ, बे खामानिनि फिथाइनि बागै जेबो साननो नाङा। मानोना बे खामानिनि फिथाइया जोंनि आखायाव गैया, नाथाय बेनि ओंथिया बेयो नङा दि जों फिथाइखौनो मोननाय नङा। बेनि ओंथिया बेयो दि जों गावनि खामानिखौ जेब्लाबो मोजाङै मावलांबाय थानांगौ, बेनि फिथाइखौ जों थारैनो मोनथारगोन। अब्ला बे जब मावग्रा कार्टुना बुंनाय बाथ्राया गोरोन्थिमोन। खामानिखौ जों मोजाङै मावलाङाब्ला जों फिथाइखौ माबोरै मोननांगौ जाखो? जों खामानिखौ मोजाङै मावलांबाय थानांगौ, अब्लासो जों सेलेरिखौ मोनगोन। बेनि ओंथिया बेनि थार ओंथिया बेयोदि जों सेलेरिनि बागै सिन्था खालामालासै मोजाङै खामानि मावलांबाय थानांगौ। जों जोंनि नोजोरखौ बे सेलेरियाव दोननो नाङा, खामानियावसो दोननांगौ। अब्ला जोंनो जाय सुबुङा सेलेरि होयो बेयो जोंनो गावनो होखागोन। स्टुडेन्टनि केसआव बे माबोरै जायो? जुदि सासे स्टुडेन्टआ खालि मार्कनि बागैल' सानबाय थायो, बियो सानो एबार आं खमसे खम 95% मार्क लाबथारगोन, अब्ला जानो बेयो टेस्टआव मोजां पारफर्म खालामनो हागोन। बे केसआव स्टुडेन्टआ गावनि कर्मखौनो मोजाङै मावनो हानाय नङा, मानोना मार्क्स लाबोनायनि टेनसनानो बिनि माइन्डआव थागोन। लोगोफोर साननानै ला नों बबेबा मोनसे कम्पिटिशनाव बाहागो लादों आरो बेनि प्राइज मानिया 1 लाख रुपिस। नों बरफजों बुंफबनाय मोनसे हाजोनि थिखिनियाव गाखोनांगौ। बे हाजोनि थिखिनियाव सौहैनाया नोंनि थांखि। बे हाजोआव गाखोनाया नोंनि खामानि आरो फिथाइ मोनगोन नोङो 1 लाख रुपिस। दा नोंनि नोजोरा बा नोंनि फकासआ बबेयाव थानांगोन? अबभियासलि नोंनि नोजोरा नों हाजो गाखोनायाव लानाय बै मोनफ्रोमबो स्टेपआव थानांगोन। बेनो जादों नोंनि खामानि। जुदि नोंनि नोजोरा बे 1 लाख फैसायाव बा बै हाजोनि थिखिनियाव थागोन, अब्ला नों बे लामानिफ्राय गोग्लैनोबो हागौ। बेखौनोथ' श्रीमद भगवद गीतायाव लिरदों, करम कर फल की चिंता मत कर। आरो जों मोनसे मोनथिनो गोनां इम्पर्टेन्ट बाथ्रायानो जादों जोंनि खामानिनि फिथाइया जोंनि सुबुंफोरनि आखायाव दं नामा? लोगोफोर जों नुदों गोबां बिमा बिफाफोरानो गावसोरनि गथ'फोरनिफ्राय गोबां आसा लाखिनानै थायो। जेरै नों एबार ओरैबायदि खस्थ' खालामदि नों क्लासाव फार्स्ट फैथारनांगोन। जुदि बिदि पेरेन्टसनाव जों सोङो क्लासाव फार्स्ट फैनाया जानो जोंनि स्टुडेन्टफोरनि आखायाव दङ, नाथाय थारा जादों गैया। बिमा बिफाफोरा गावसोरनि गथ'फोरखौ खस्थ' खालामहोनो एग्जामनि थाखाय नाजाथाबनोथ' बुंनो हायो, नाथाय गुबुन गथ'फोरा जुदि बिसोरनिख्रुइ बांसिन खस्थ' खालामो, अब्ला जानो बै बिमा बिफाफोरा गुबुन गथ'फोरखौ नाजाथाबनायखौ होबथानो हागोन? अब्ला फार्स्टआवथ' बै गथ'आसो फैगोन जाय बांसिन नाजादों आरो जाय बांसिन डिजार्भिं जायो। अब्ला जानो फिथाइया जोंनि आखायाव दङ? गैया। नाथाय जानो हागौ दानि पेरेन्टसफोरा खालि फिथाइनि बागैल' सानो। पेरेन्टसफोरा गथ'फोरखौ खामानि मावनो नाजाथाबनो थाखायथ' मटिभेट खालामनो हायो, बेखौ गोसो होना फरायनोथ' बुंनो हायो, नाथाय बिनि फिथाइयादि गावसोर लुबैनाय बायदि जागोन बेखौ आसा खालामजाया।
लोगोफोर दानिया जों रायज्लायगोन जायखौ बिजनेसमेना बुंदोंमोन फिथाइनि बागै सानाब्ला जों जिउआव मटिभेशनखौ बहानिफ्राय मोननो लोगोफोर श्रीमद भागवत गीतानि प्रिन्सिपालाबो जोंखौ लाइफआव थांखि दानायाव हेंथा खालामा श्रीमद भागवत गीतानि चैप्टार 3 नि 21 श्लोकआव श्री कृष्णआ खिन्थादों दि जाफुंसार सुबुंफोरा जि खामानि मावो गुबुन सुबुंफोरा बेखौनो फल' खालामो बेनिखायनो जों जोंनि स्टेन्डार्डखौ बा थांखिखौ जेब्लाबो हाई लाखिनांगौ श्री कृष्णआ बेयाव हाई स्टेन्डार्डनि खोथा सावरायदों गावनि थांखिखौ जेब्लाबो जोङो गोजौ लाखिनांगौ सासे बिजनेसमेननि स्टेन्डार्डआ प्रफिटजों लोगोसे सेरेडिबोथ' जानो हागौ ना बेबादिनो सासे इउटुबारा गावनि भिडिअखौ आपल'ड खालामनायनि उनाव जुदि बियो बे भिडिअसआव फैनाय भिउस लाइक डिसलाइक बा साबस्क्राइबारखौ नायबाय थायोब्ला बेयो जानो ग्र' जागोन बेनि नोजोरा जुदि फिथाइयाव थाबाय थायो अब्ला जानो बे जानो ग्र' जागोन बेनि खामानिया जानांगोन गोबां भिडिअसफोर बानायबाय थानांगोन आसा खालामो श्रीमद भागवत गीतानि बे गियानखौ नोंथांमोना बुजि मोनबाय बेबादिनो नलेजेबोल भिडिअ नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनो दाबाव आरो बे भिडिअसखौ लाइक खालामनानै बै सुबुंनो शेयार खालाम जायखौ नों जिउआव साक्सेस जाजानो लुबैदों गोजोन्थों